Welcome, hanya ai sini janen lo lamso kon rogno sini ani khajani mari kicing songo tai ani je community BLB tai bilap tai CC B2 coin mining khane rogno tamni ke te hanya rogno bagai tini te kisa income source te kisa rogno mining khainani bagai kisa je cryptocurrency je coin obnang tinong share kain thang dongon rok video no skip ta khadi puilan sim pathogora naidi tai chaja khangke like khadi share khadi comment khadi angke bahai kai khainani abang me contact khadi bahai ke join khainai oro bahai ke mining khainai tai jodino saje angke narok like ta khadi comment ta khadi share ta khadi tai narok income ta khadi tai kisangke angrong sanam sungo obongka 100% decentralized blockchain based oro kuno 2 number oma high kri third party kri abon bagai oro 100% oro no risks जों oro invest खायमनो आंगरनो फुंनाय कयेकटा जे भिडियो invest खायमारै अबरं फुंनाय बुसुक invest खायके आं अबरं फुंगाना engkai bini price besok soli tong जों आबो नायनाय engkai cryptocurrency जेफ्रो जों जे cryptocurrency नि जों खोनाव बा जे cryptocurrency नि जागो जों बनो बाहाय के जों पुइला साइमन के बजगा बिनि आसजन को मेन मूल बिनि cryptocurrency नि बरो तंग जों बिनि top cruel नि coin market cap तंग नायदि cryptocurrency नि coin market cap and coin जिगो तंग आजकन रक नायमनो engkai जों ता नायदि आं नो फुंगा थांनो अ जे cryptocurrency जों earning खायमनि बा अ cryptocurrency जों ताबुक जे mining खायमनि अबंका coin market cap already listed इंजाक ते कयेकटा बिनि exchange रो listed इंजाक जों अम हाय coin अ जों ताम खाने engkai जों अरो अबना earning खायनानि जोंनो सुबिदा सुजुग रिखा जे अबना अ coin न जों invest खायै अबनि double profit खिन हाना बागै tamni kai nini je coin ni abo 1% kini everyday जोंनो रेनाय engka जों फरे नायनाय coin market के abo जों नायनाय फरि अबंका जों तamo o coin खा ozone chain ozone chain जों नायनाय फरि बिनि price सखोल तंग ताबुक बिनि price सखोल तंग तिनी 24 hours नायदि जों नायमनो बिनि प्राइस 24 आवर्स बसकल दंहा $80.30 $80.30 जों अरो नुगो बिनि $80.30 $80.30 नि जों नायनांखाय जों जोंनि INR बैंक at least 7,500 600 माहाय चलनाय इनके जों नायदि यांगो बिनि जोंनुगो बिनि highest price tai बिनि lowest price जोंआव नायलेन फरिकिसा बिनि highest price दंगो $110 बिनि lowest price दंगो बिनि lowest price दंगो $71 ओके बिनि ताकिसांखाय बिनि total supply बुसक तंखाय 10 million only 10 million only 10 million bini coin tongo engkai bini price bojaga sogonyo abo saimia जों abon bagai dakti taledi khaine engkai dakti khas khaidi bini price tabuk 80 to 90 dollar जों 80 90 dollar bisingono जों bono baikhemono karon engkai bini price tebo haingnai teksa engkai bini Binance so dakna जों listed tungnaय बिनि price engka जों o coin no जों income खाय anytime जों sell खायमनो no doubt engka जों abo bojaga nongnaय engkai जों sini albank of naymano bana ozone naynedi already bini sol tongo engka जों oro nukhona norok oro ozone जों oro nukhona USD dollar by $80.31 jol tongo engkai abon bagai जों oro
100% no risk or जों invest खायो बुखा बोथार invest खायो मानो और कोनो doubt करै और नायसिंजांनाय करै और नायसिंजांनानै बा तिनि खोना हेनानै अमाहाय टाइम करै बिनि only sudo 365 days नि बागै reward opportunity जागो only 1% खायो आउन बागै जों एक बছरो जों बुसुक आर्निं खायमानखाय একটা কয়েন বাই नों যদি খেকাंखाय 3টা কয়েন মানাय 2টা কয়েন বাই 6টা কয়েন বা যদি 5টা কয়েন বাই খেকাंखाय ओमाके जों और इनकाम खायमानाय आउन बागै जों तालेरि दातिन खायदि अलरेडी 2 week 3 week अलरेडी लाई दंगा आउन बागै जों और दातिनो इनभेस्ट खायनानै ट्राई खायदि যদি नरक बुजियां दंखाय बायके खायनांका आं बे कन्टाक्ट खायदि ताई डिस्क्रिप्शन आनी लिंक रिजागनाय लिंक रिखनो गारबो जॉइन खेमनो के बाकी खायनानै आं कन्टाक्ट खायदि कन्टाक्ट नम्बर बो रिजागनाय ओंखाय जे खायनाय रक नरक आं बाय ककदुक्ति गोरोंदि अमाहे गोरोंगै जों अजागाव जों बाहायके इनभेस्ट खाय बाहायके तां खायनाय अब आं नरकनो गाइड खायनाय ते दाक्ति इनभेस्ट खायदि ओंखाय आसुनो हामबाय तिनिन बागै तेबो सिन्नाम साइमा नाम जोंखाय चैनल सब्सक्राइब कै तन्दी नरकनो बागै आं नरकनो अमाहे के तेबो भिडियो रनाय तामनिका आं डेली भिडियो रिया बुइहाय यूट्यूबर खाय आं डेली अमाहे के आं अब भिडियो नि बागै आं अमाहे के तंगिया तामनिका आनी भिडियो रिमा कारण हंके आनी जे कम्युनिटी तंगनाय सिनी कम्युनिटी बा सिनी यूट्यूबर जे अमाहे तंगनाय जे फेसबुक यूट्यूबर जे अमाहे इंस्टाग्राम खायतों रक अमाहे दगनो आज नगुई सरंतुं मा इनकाम खायतों हनसे आं ताम हंको अजिनि संनो शेयर खायो ओ भिडियो न आं यूट्यूबरिया तामनि हंके आं ओ भिडियो न शेयर खेमा कारण हंके आं आनी कम्युनिटी बा आनी जे अमाहे खलाय दंनाय रक इनकाम खलायना बागै जे चेष्टा खाय दंनाय रक बरक ओयांते इजी इनकाम ताई 100% नो रिस्क ओयांते सामुं खायदों हनसे आं ओ भिडियो न अंदरक न शेयर खायो अंका आसनो हामबाय यहाँ पे हो जगह जों बाइकै स्टेक खायंखाय अबनो जों नायदि बाइके जॉइन खायंखाय जों मेटामास्क बाय वालेट कनेक्ट खाय क्रिएट खाय मा खायो ओंखाय ओ जगह अमाहाय जों मा खायो तामनिखाय बिनि एकता निंके पर डे बुसुक फायंखाय अब जों रनदुं मनो अमाहायके जों खलाय मनो ओंखाय आरो बागै और जों 100% जीरो रिस्क और जों आराम खायनो जों इनभेस्ट खायदि अब अंका लाइफ टाइम माबो जोंनि फ्यूचर नि बागै जों बेलायनो काहाम जों बिटकॉइन आजरा इनकाम खायखाय जों ताक आराम खायतों हमो आरो बागै जों और ताम हके जों ओजोन अबसिन बागै बेलायखिनो नांमानि ताय कॉइन फ्यूचर करेंसी जों अबनो दाक्ति इनकाम खायदि ता लेयर खांखाय सिनि बागै लॉस होनाय सिनि बागै लॉस बोले तो सिनि बागै ताक जों जेता एक बছर जों 3टा मा दंमोन सिनि टाइम लाइट थांगाय जों 3टा मेंनाय अन बागै इनभेस्ट खायदि नो प्रॉब्लम जोंखाय जों तो गरो खायनो दङ आं टेक्स नरनो बागै टेक्स आईडी फुनुगोन हंगा जों बाहाय के जॉइन खाय ते स्टेकिंग बाहाय खाय अब आं नरनो भिडियो नरनो तेब काम को शेयर खायना नong नाय नरो स्टेकिंग खायका 46.20 Ozone ओंखाय जों बिनि प्राइस नायगा बिनि प्राइस $80.42 बोल दङ आरो बागै जों नायदि 82 बाय बिनि प्राइस ngab सफाय आं नमक जाफनो गना हिसाब खाय आयन आरो इंडियन रुपीस सब थांगा ओंखाय जोंरो नायदि आरो 46 coin स्टेक रिखा ओंखाय पारि जों नायानो अबनि कैलकुलेट 46 into 80.40 जोंका 46 into 80.42 चल दङ ओंखाय बुसुक फैके नायदि 3,690 फैके बनो आयनार बैंके जों बुसुक 87
$1 is equal to 87 chini India rang bai abon kai jengoro nungmang khana beni enaro 3,21,840 taka aro invest khaimani na phari neligana gai jeng abon bagai aro bahai ke join khainai tai tam bo bahai ke link refer khainai gai abono जों बाइक आर्निं खायनाय abono आं next video रने इनके जों बहुत आं already नोंनो किता just views रिमासे नोंनो आंते काम kai abono video फुंनाय नोंनो channel no subscribe पैतन्दी नोंनो तेबो आर्निं खायनाय बागै सुबिदा आंनाय tai आं बेकरंदी आनो contact खायदी आनि description no contact number tai आनि refer link रनाय नोंगो बाय join खायमनो गाय जे join खायनाय रग नक तालेरी dakti dakti income खायदी dakti earning खायदी tai mongka 0% risk abon bagai nogoro aram kai je invest खायनाय रग जे amount abono जों invest खायमनो नंkai जों invest oro invest खायनाय बागै minimum 0.5 यानी कि 0. total tax soho le 0.70 o mai ki जों खायमनो नंkai जों जेसे ग्रियो asung sini profit asung no